Hi, I'm Mutu Sumtari. Dini ang class 10 maths exercise 2.3 ni question number 4 ko solve kalamun. So question number 4 ro x cube minus 3x square plus x plus 2 ko मोनसे बिदाब गोबां जि x जों राननायाव रान गासै आरो रान खोन्दाया जादोंमोन फारियै x minus 2 आरो minus 2x plus 4 जि x को जोङो जों मा खालामनांगौ जि x को दिहुननांगौ माने जुदि बे जि x जों बेखौ राननायाव जोङो मा मोनदों रान गासैखौ x minus 2 आरो रान खोन्दाखौ जों मा मोनदों minus 2x plus 4 मोनदों थ' दानाबा जोङो मोनसे फर्मुला गोसोआव दंमोन जोङो मा फर्मुला गोसोआव दंमोन जोङो इउक्लिडनि राननाय बिमुंफारिखौ जों गोसोआव दंमोन स' मा दङ जोंनाव a equal to bq plus r स' बिदि दंमोन स' दानाबा बे फर्मुलाखौ जोङो बाहायनानै जोङो बेनि gx खौ दिहुनगोन थामहिनबा बे फर्मुला बायदि जों मा खालामोमोन बेवहाय जोंना बे फर्मुला बायदि जों मा लागोन बेखौ जोङो px लागोन थामहिनबा a खौ px लागोन ओमफ्राय b माने जोङो gx खौ b लागोन आरो q माने रान गासै राननानै मोननायखौ जोङो qx लागोन स' बि जाबाय x minus 2 आरो r जागोन जोंनिया नैबे स' बेवहाय जोङो दा फर्मुला बायदि जोङो मा लागोन px is equal to gx into मा जागोन जोंनिया qx plus rx जोङो इउक्लिडनि राननाय बिमुंफारि बायदि जोङो बेखौ जों खालामना लाबाय स' दाना px माने जोंनिया मा जायो नैबे स' बेखौ जोङो px बुंनाय जायो बेयो जाबाय px थामहिनबा बेयो रानजाग्रा ओमफ्राय gx माने रानग्रा आरो qx माने रानगासै आरो rx माने आद्रा बा थामहिनबा रानखोन्दा स' जोङो मानखौ जोङो फज'नानैसै स' बेवहाय जोङो मानखौ फज'नोसै px नि माना जोंना दङ बेवहाय x cube minus 3x square plus x plus 2 is equal to gx नि मान होनाय गैया जोङो दिहुननांगौ स' जोङो बेखौ gx खौ लिरनोसै सानजाब qx नि मान जोंनिया x minus 2 plus ओमफ्राय rx नि मान दङ जोंना rx नि माना minus 2x plus 4 जोङो rx नि माना minus 2x plus 4 स' दाना जों बेखौ मा खालामनोसै नेक्स्ट स्टेपआव जोङो नैबे बिदाबखौ जोङो बिथिंसे लाना फैनोसै आगसिथिंसे लाना फैयोब्ला जोङो बेखौ मा जागोन बेयो x cube minus 3x square plus x plus 2 बाय बिथिं फैयोब्ला बेयो नैबे minus 2x plus 2x जागोन आरो बेयो मा जागोन plus 4 आ minus 4 जागोन स' इथिं लाना फैबाय स' plus 2x बेयो minus 4 is equal to मा थागोन बेहाय gx सानजाब x minus 2 जाबाय दानाबा बेवहाय जों नाय बेवहाय 2 दङ आरो बेवहाय 4 दङ थामहिनबा नैबे 2 जों बे 4 जों जोंना minus 4 थांगोन 2 निफ्राय दानख'नाय जागोन स' अब्लाना minus 2 थाहैगोन आरो बेवहाय बे 2x आरो बे x जों मा जागोन प्लास जागोन स' जों बेवहाय x cube minus 3x square plus x जों x बिदाबखौ जों जोंनिया मा जागोन बेवहाय 1x दङ बेवहाय 2x थामहिनबा बेवहाय 3x बेवहाय माइनास दङ स' माइनास 4 निफ्राय 2 थाङोब्ला 2 थाबाय थामहिनबा गिदिर सिनाव जि सिनाव बेखौ जों होनांगौ स' 4 निफ्राय 2 थाङोब्ला 2 स' बि जाबाय स' is equal to gx सानजाब x minus 2 दानाबा जों मा खालामगोन बेबाराव नेक्स्टआव जों मा खालामगोन gx खौ लाखिगोन जोङो ओमफ्राय बेखौ जों समानसिननि आगसिथिंसे लाना फैगोन अब्ला बेयो मा जागोन बेयो सानजानाय जाना दंमोन बेयो gx जों बेयो बिथिं फैयोब्ला राननाय जाफैसिगोन स' बिथिं फैनोसै दा x cube minus 3x square plus 3x minus 2 divided by x minus 2 is equal to gx थामहिनबा gx माने नैखिनिया जाबाय
So जों दा बिखौ जुदि बिथिं रानना होयोब्ला जों gx नि मानखौ मोनगोन so जोङो बिथिंजाय राननोसै so जों बेखौ रानोब्ला x cube minus 3x square plus 3x minus 2 आरो बेखौ माजों राननांगौ x minus 2 जों राननांगौ so दा बेखौ नाय x जों मा सानजाब्ला बेहाय x cube मोनगोन जोङो बेवहाय x square जों सानजाना होयोब्ला मा मोनगोन x into x square x cube minus a plus a minus x into 2 into x square twice x square जाबाय so बेखौ जोङो दानख'नोसै so बेवहाय जोंना प्लास दङ so बेहाय जों माइनास लानांगौ बेहाय माइनास दङ so बेहाय जों प्लास लानांगौ थाङोब्ला जों दानख'नाय नालाय so बेखौ जों माइनास खालामनांगौ so x cube निफ्राय x cube जोंना माइनास थाङोब्ला बेहाय बे केनसेल जाबाय ओमफ्राय माइनास 3x square ओमफ्राय बे प्लास 2x थामहिनबा 3 निफ्राय 2 थाङोब्ला 1 थागोन ओमफ्राय x square फैगोन माने बेवहाय जाबाय माइनास सिन फैगोन गिदिराव माइनास दङ ओमफ्राय 3 निफ्राय 2 थाङोब्ला 1 so 1 खौ लिरनो नाङा बेखौ मा लिरनो जोङो x square लिरगोन minus 1x square plus 3x minus 2 बिदि जाबाय ओमफ्राय नेक्स्टआव जोङो मा सानजाब्ला x जों बेवहाय मा सानजाब्ला जोङो minus x square मोनगोन बेवहाय जों सानजानांगोन minus x into x square जाबाय ओमफ्राय minus a plus 2 into x twice x बेखौ जों दानख'गोन so दानख'ब्ला बेवहाय माइनास सिन दङ बेवहाय जोङो प्लास फैगोन दानख'नांगौ बेवहाय प्लास दङ बेवहाय माइनास फैगोन so x square जों x square थांसिगोन minus a plus a केनसेल थांबाय ओमफ्राय बेहायबो जोंना मा दङ 3x निफ्राय 2x माइनास थांगोन so अब्लाना बेवहाय थागोन x minus 2 थागोन so दानाब्ला बेवहाय x minus 2 मोनबाय so x minus 2 जों बेवहाय मा सानजाब्ला x minus 2 मोनगोन जों बेवहाय 1 plus 1 x into x minus a plus a minus 1 into 2 into 1 2 जाबाय थाङोब्ला बेवहाय जों मा मोनखो लाथिख' मोनबाय so बेनि रानखोन्दाखौ जों मा मोनखो लाथिख' मोनबाय अब्ला जोङो बेहाय रानगासैया बेनि रानगासैया जागोन मा gx मान बेखायनो जोङो मा मोनगोन therefore gx is equal to x square minus x plus 1 so बेनो जाबाय एन्सारा gx नि भेलुआ जोंनिया मोनबाय x square minus x plus 1 मोनबाय so दिनै भिडिअआ बेनोसै गोजोन्थों